Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव दान्दिसे गासिखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आरो गावगावनि न'आव सेफटियानो दं होननानै आं सानो guys. So guys, आहाबो दासान्दि एसे मोजाङानो। So नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट खालामनायनि थाखायनो आंनि चेनेला दासिम 31K आव नांथानानै दङ। So नोंथांमोना अननानै जायफ्रा साबस्क्राइब खालामनानै लायाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय आरो लोगोफोर मोनसे फंसे बाथ्रा बुंनो सानदों आङो। So guys, आंनिया दा चेनेला प्रब्लेम होगासिनो दं। बे प्रब्लेमानो जाहैबाय so guys, नोंथांमोना आंनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामनानै आरो साबस्क्राइब खालामनानै लाफिन। So माने बांसिनानो आंनि भिडिअखौ नुला। So आं बिराद गोबाव जाबायमोन नालाय भिडिअ हगारिया। So बिनि थाखायनो बेफोरबायदि माने प्रब्लेम जादों आरोना। So नोंथांमोना अननानै बे फिसा खामानिखौ मावनानै होबानो जाबाय आंनि थाखाय आरोना। So नोंथांमोनखौ आं जोबोद मोजां मोनगोन। So बे खामानिखौ मावोबा अननानै आनसाबस्क्राइब खालामनानै साबस्क्राइब खालामनानै लाफिन गाइस। So नोंथांमोना अब्लासो आंनि भिडिअखौ नुबाय थागोन। माने आं एबारनिफ्राय कन्टिनिउ भिडिअ होनो नाजानोसै गाइस। So बै समाव आङो माने सम मोनैनि थाखाय माने गोबां थानाय जादोंमोन। So नोंथांमोना अननानै माने सापर्ट खालामफिनबानो जाबाय गाइस। आं बेखौनो आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालामगोन। So अब्ला दिनैनि भिडिअआथ' रिएक्सन। So बिथाङा जोबोद खस्थ' बानायो आरोना। So बिथांनाबो मोनसे फिसा चेनेल दङ। So नोंथांमोनखौ माने आसा खालामो नोंथांमोना बिनि भिडिअखौ नायनानै बिनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन। So बेफोर बिथांखौ सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामबाय आरोना। So बिदिब्ला बिथांनि भिडिअखौ नायनानै लानि ससे आरोना। So बिथाङा जोबोद खस्थ' बानायगासिनो आरोना। So नायनानै लादोनि बिथांनिखौ। बिथाङा जोबोद मोजां बारले हायो आरोना। So नोंथांमोनाबो नुखाबाय नायदो। आंथ' माब्लाबाबो बेफोरबायदि बारनो हायालै गाइस। नोंथांमोनाबो हायोबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय गाइस। बाब्बारे बिथाङा जोबोद खस्थ' बानायो। So बिथाङा दासो माने बेखौ बांद्राय मोजां बानायाखै होनदों भिडिअखौ। So बिथाङा नेक्स्टनिफ्राय माने मोजां भिडिअ हगारबाय थासिगोन बेफोरबायदि बारलेनो। So नोंथांमोनाबो सापर्ट खालामहैबानो जाबाय गाइस। So गाइस बेनो। So नोंथांमोनाबो बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन, आंनि डिसक्रिपसनाव मोनगोन आरो नोंथांमोना बेखौ साफा थांनानै सापर्ट खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आं बेखौनो आसा खालामो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि सेकेन्ड चेनेलखौ मोनाखैबा लिंकआ डिसक्रिपसनाव दङ गाइस। So नोंथांमोना बेहायबो आंनि सेकेन्ड चेनेलखौ माने सापर्ट खालामनो हागोन। So नोंथांमोना जुदि गोसोब्ला आरोना। आरो आं बेखौनो हास्थायो दानिया माने आंना बांद्राय भिउबो फैला आरो लाइकबो जाला। So बेफोरबायदि आं अनेक माने दुखु मोनो आरोना। इसिबां साबस्क्राइबार थानानै माने आंना लाइकआ एथ' खम फैखो बेफोरबायदि सानदों आङो। So नोंथांमोना अननानै जायफोरनाव आंनि भिडिअआ सहैदों So नोंथांमोना अननानै सापर्ट खालामफिनबानो जाबाय आरोना। So अब्ला आं भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै गाइस। So नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। जै बर' हारिनि जै।